नै लोगोफोर मैथा अमा बेदर संना जानोसैलाय दिनै बानलु मस्ला होबाय दायो मैथा होनोसै लोगोफोर मैथा गोजा दायो दै होनोसै लोगोफोर दै वाव लोगोफोर बरिया दायो मस्ला हाइजें सामब्राम गुफुर होनोसै दुन्दिया गैया ओरैनो मस्लाजों हाइजें सामब्राम गुफुर देनाय होनसै मस्ला हाइजें सामब्राम गुफुर देनाय दुन्दिया गैया बेखौनो होनोसै वाव केमेरायाव बारा मोजां नुवाखै हालदै नांनाय नुवाखै माबोरैबा जाथि नुदों ओमफ्राय ओरैनो माबायावबा नांबाय नै गोजा जालायबाय आरो मैथा होबा बारा कालार नुखाया लोगोफोर हालदै होबाथाय बोरैबा जाथिथि जायो मैथा ओंख्रियाव गोथाव मोदोमबाय नै लोगोफोर दायो मैथाजों अमा बेदरा मोनबाय दायो खांनोसै लोगोफोर नै लोगोफोर ओरैजाय दालि गोदौगासिनो दालि मोनसिगोन दालियाबो एसे जबबावथोंसै बांद्राय लाथा लाथाद्रायबो जाया बांद्राय लाव लावद्रायबो जाया जोंहा अमाजों मैथा लोगोफोर आलु भाजा जानो जाबा माबोरै ओमफ्राय दायो आं जाबाय थानोसै लोगोफोर बाय बाय